नोंखौबोथ' लाखानांगोन मिथिखादो हो गफ्लाना खिथिदो udah mati narikol begitu mah udah dong jangan sini hai dulu menjadi koi menjadi tuh apa sar mami nih deh pangai mah bahkan nade deh akai berketing mah mana deh Komla. Komla namanya be sudah.
Soमखोर आं 20 थाखा होगोन दे Oh, टेनसन गैया मोसानाय आं 500 थाखा होगोन 500 थाखा Oh, ini mosaबाथाय कुमारा कुमारा मोसायां दो मोसायोनो मोसायां दे मोसायोनो रोङास' मा रोङाइलाय दाउ दाउसो लाब्रा देन्स मोसानांगोन मोसाबा लाब्रा डेन्स साइड किजासो नामा